नोंथांखौ बयखौबो आंनि Swmdwn YouTube चेनेलाव गिबियाव बरायबाय थ' गाइस दिनै आं नोंथांमोननो आंनि गोदानै लानानै फैनाय निउ 999 सुपारस्टार बाइकखौ देखायगासिनो नोंथांमोना जोबजासिम लांबाय जाबायना भिडिअखौ देखायलांबाय थागोन थ' नोंथांमोननो देखायबाय आं बेनो आंनि निउ 999 सुपारस्टार बाइकआ नोंथांमोननो देखायगोन आङो नोंथांमोना नायनो हागोन सुपारस्टार बाइकआ नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोननो देखायगासिनो आं मा रोखोमनि बाइकआ थ' नायलांबाय था लुक्सखौ नाय कालारखौ मा रोखोमनि नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालाम मा निउ 999 सुपारस्टार बाइकखौ नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहर माबायदि मोनदों आंनि निउ 999 सुपारस्टार बाइकखौ आं रिभिउ खालामसै निउ 999 सुपारस्टार बाइकआ माबायदि खारो आंनिया 999 सुपारस्टार बाइकआ माबायदि खारो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ जोबोद इन्जय जागोन लागाव लागाव गाइस लागाव गाइस साला सुपारस्टारनि रिभिउ देखायगोन नागिरदों रिभिउ गाइस awesome man oh my god गाइस नायनो हागोन Wow, review दिनैनि आंनि निउ 999 सुपारस्टारनि रिभिउ गाइस मा हाल-सालाव जाखो नायनोसै वाव माय गॉड या सुपारस्टार बाइकनि हाल-सालखौ नायदो एबार इस्टुबा ओइ awesome man गाइस या रिभिउ फाइनली Yeah, guys. Oh, guys. Hansal kung naik dari baris coba. Wah, awesome nih. Oh, guys. Yeah. Review. Finally. Tuh guys, yang ini new 999 Superstar nih, ini review begitu guys. Ini video begini sih, bye bye.